खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं अनांस्रि मोसाहारि। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे गोनांथार खौरां। नोंथाङा सरायघाट दालांजों दावबाय नामा? सरायघाट दालाङा बन्द थागोन। नंगौ, सरायघाटनि गोजाम दालाङा गाबोन बन्द थागोन। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। सरायघाटनि दालाङा गाबोन हरनिफ्राय बन्द थागोन। नोंथाङाबो सरायघाट दालांजों थांलाय फैलाय खालामो एबा दावबाय नामा? जुदि नोंथाङा सरायघाटनि गोजाम दालांजों दावबायो, अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथार। सरायघाटनि गोजाम दालाङा गाबोन हरनि 11 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम बन्द थागोन। सरायघाटनि गोजाम दालांखौ गोदानै बानायफिननो थाखाय सरायघाटनि गोजाम दालांखौ बन्द खालामनाय जाथ'गोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेआ सरायघाटनि गोजाम दालांखौ बन्द खालामनो थाखाय मोनसे नटिस फोसावदों। फिन फोरमायबावदि सरायघाट गोजाम दालांखौ फिन गोदानै बानायफिननो थाखाय गाबोन हरनि 11 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम बन्द खालामनाय जागोन। खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं अनांस्रि मोसाहारि। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे गोनांथार खौरां। नोंथाङा सरायघाट दालांजों दावबाय नामा? सरायघाट दालाङा बन्द थागोन। नंगौ, सरायघाटनि गोजाम दालाङा गाबोन बन्द थागोन। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। सरायघाटनि दालाङा गाबोन हरनिफ्राय बन्द थागोन। नोंथाङाबो सरायघाट दालांजों थांलाय फैलाय खालामो एबा दावबाय नामा? जुदि नोंथाङा सरायघाटनि गोजाम दालांजों दावबायो, अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथार। सरायघाटनि गोजाम दालाङा गाबोन हरनि 11 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम बन्द थागोन। सरायघाटनि गोजाम दालांखौ गोदानै बानायफिननो थाखाय सरायघाटनि गोजाम दालांखौ बन्द खालामनाय जाथ'गोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेआ सरायघाटनि गोजाम दालांखौ बन्द खालामनो थाखाय मोनसे नटिस फोसावदों। फिन फोरमायबावदि सरायघाट गोजाम दालांखौ फिन गोदानै बानायफिननो थाखाय गाबोन हरनि 11 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम बन्द खालामनाय जागोन। खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं अनांस्रि मोसाहारि। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे गोनांथार खौरां। नोंथाङा सरायघाट दालांजों दावबाय नामा? सरायघाट दालाङा बन्द थागोन। नंगौ, सरायघाटनि गोजाम दालाङा गाबोन बन्द थागोन। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। सरायघाटनि दालाङा गाबोन हरनिफ्राय बन्द थागोन। नोंथाङाबो सरायघाट दालांजों थांलाय फैलाय खालामो एबा दावबाय नामा? जुदि नोंथाङा सरायघाटनि गोजाम दालांजों दावबायो, अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथार। सरायघाटनि गोजाम दालाङा गाबोन हरनि 11 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम बन्द थागोन। सरायघाटनि गोजाम दालांखौ गोदानै बानायफिननो थाखाय सरायघाटनि गोजाम दालांखौ बन्द खालामनाय जाथ'गोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेआ सरायघाटनि गोजाम दालांखौ बन्द खालामनो थाखाय मोनसे नटिस फोसावदों। फिन फोरमायबावदि सरायघाट गोजाम दालांखौ फिन गोदानै बानायफिननो थाखाय गाबोन हरनि 11 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम बन्द खालामनाय जागोन। खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं अनांस्रि मोसाहारि। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे गोनांथार खौरां। नोंथाङा सरायघाट दालांजों दावबाय नामा? सरायघाट दालाङा बन्द थागोन। नंगौ, सरायघाटनि गोजाम दालाङा गाबोन बन्द थागोन। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। सरायघाटनि दालाङा गाबोन हरनिफ्राय बन्द थागोन। नोंथाङाबो सरायघाट दालांजों थांलाय फैलाय खालामो एबा दावबाय नामा? जुदि नोंथाङा सरायघाटनि गोजाम दालांजों दावबायो, अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथार। सरायघाटनि गोजाम दालाङा गाबोन हरनि 11 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम बन्द थागोन। सरायघाटनि गोजाम दालांखौ गोदानै बानायफिननो थाखाय सरायघाटनि गोजाम दालांखौ बन्द खालामनाय जाथ'गोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेआ सरायघाटनि गोजाम दालांखौ बन्द खालामनो थाखाय मोनसे नटिस फोसावदों।
फिन फोरमायबावदि सराइघाट गोजाम दालांखौ फिन गोदानै बानायफिननो थाखाय गाबोन हरनि 11 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम बन्द खालामनाय जागोन।